वेलकाम टू माय बड'लेण्ड टेक चेनेल लोगोफोर। नोंथांमोना आंनो खोन्थागोन मबाइलजों माबोरै बेंक पासबुकखौ नायो आरो बेल' नङा लोगोफोर, नोंथांनि आधार कार्डखौ बेंकजों लिंक खालामनो हागोन आरो लोगोसे एलपिजि कास्टमार आइडिखौबो लिंक खालामनो हागोन बेंक एकाउन्टजों आरो बेलेन्सबो नायनो हायो, मिनि स्टेटमेन्टबो नायनो हागोन। टाइमखौ गोलाव खालामालासिनो भिडिअखौ स्टार्ट खालामसै। दानिया फैदो मबाइल स्क्रिनाव। नोंथांमोनहा बेनि थाखाय SBI एनिवेयार पार्सनेल एपखौ इनस्टल खालामनांगोन प्ले स्ट'रनिफ्राय। प्ले स्ट'राव नोंथांमोनहा SBI एनिवेयार सार्च खालामबानो बे एपआ फैगोन। बे एपआ नैबेनो। नोंथांमोनहा बे एपखौ अपेन खालामनानै देखायनोसै। आङो एपखौ अपेन खालामबाय। अपेन खालामनानै नोंथांमोनहा बेबायदि इन्टारफेस नुनो मोनगोन। नोंथांमोनहा बेयाव मोनथाम अपसन नुनो मोनगोन। बे मोनथाम अपसनाव फार्स्टनिया जाहैबाय एक्जिस्टिं एनिवेयार INB इउजार। नोंथाङा जुदि अनलाइन नेट बेंकिं इउज खालामोब्ला बेनि इउजार नेम पासवार्डजों लगइन खालामनो हागोन आरो नोंथाङा जुदि SBI नि फ्रिडम एपखौ इउज खालामदोंब्ला बेनि पासवार्डजोंनो लगइन खालामनो हागोन आरो नोंथाङा बे मोननैखौबो इउज खालामाखैब्ला रेजिस्टार खालामनांगोन निउ इउजाराव क्लिक खालामनानै। आं निउ इउजाराव क्लिक खालामबाय। बिनि उनाव बेबायदि इन्टारफेस नुनो मोनगोन। बेयाव गाहायाव प्रसिडआव क्लिक खालामनांगोन। प्रसिडआव क्लिक खालामदो। ओमफ्राय बेबायदि इन्टारफेस नुजागोन आरो नोंथाङा बाव गावनि एकाउन्ट नाम्बारखौ होदो, ओमफ्राय बे CIF नाम्बारखौ होदो। बे एकाउन्टनि पासबुकआव थाजोबो बे गासिबो। ओमफ्राय ब्रान्स कड, ओमफ्राय कान्ट्रिखौ इन्डिया, ओमफ्राय नोंथांनि रेजिस्टार मबाइल नाम्बारखौ होनांगोन बाव। माने बेंक एकाउन्ट खुलिनायाव अबे नाम्बारखौ होआ बे नाम्बारखौनो बाव होनांगोन आरो। ओमफ्राय नैबे सेलेक्ट माबाखौ फुल ट्रान्जेक्सन राइटआव होनांगोन। बे फुल ट्रान्जेक्सन राइटआव होदो। ओमफ्राय बे इन्टार दा टेक्स एज श' इन दा इमेज, बे लास्टनिया जाहैबाय नैबे नोंथांमोना नैबेयाव नाम्बार लिरनाय नुदोंना, बेखौनो बाव टाइप खालामना होनांगोन। ओमफ्राय साबमिट खालामदो। बिनि उनाव आरो मोनसे स्टेप खालामबावनो नोंथांमोना बाव इउजार नेम पासवार्ड खालामनांगोन आरो नोंथांमोना बेखौ देखायनो हाला। नोंथांमोना बेयाव रेजिस्टार खालामनानैसो लगइन खालामनो हागोन आरो बेयाव। नोंथांमोना आं दा अपेन खालामनानै देखायनोसै बेखौ मा इउज खालामनो हायो बाव। नोंथांमोना आं बेखौ देखायनोसै आरो। आं नोंथांमोननो नैबे एक्जिस्टिं एनिवेयार INB इउजारजों लगइन खालामसै। मानोना आं बे नेट बेंकिं इउज खालामो नालाय बेनि इउजार नेमजों ओमफ्राय पासवार्डजों लगइन खालामसै आरो। आं पासवार्ड टाइप खालामनि। पासवार्ड टाइप खालामबाय आङो। दा साबमिटआव क्लिक खालामनांगोन नोंथांमोना पासवार्ड टाइप खालामनानै इउजार आरो पासवार्डखौ टाइप खालामखांनानै साबमिटआव क्लिक खालामदो। साबमिटआव क्लिक खालामबाय आङो। ओमफ्राय बेबायदि इन्टारफेस नुजागोन। ओमफ्राय बे एक्सेप्टआव होनांगोन। ओमफ्राय आरो बे एक्सेप्टआव क्लिक खालामबावदो। ओमफ्राय कड नाम्बार फैगोन नोंथांनाव मोनसे। बे कड नाम्बारखौ अट'मेटिक माबाखागोन आरो बाव कड नाम्बार फैगोन। बेयो नैलाय फैबाय कड नाम्बारा। ओमफ्राय बेयाव साबमिटआव क्लिक खालामनायनि उनाव बेबायदि नुजागोन। लगइन खालामनो थिनगोन। नोंथाङा बाव लगइन खालामदो इउजार नेम आरो पासवार्डखौ होनानै। आं दा लगइन खालामसै इउजार नेम आरो पासवार्डखौ होनानै। आं दसेनि थाखाय भिडिअखौ स्टप खालामथ'नोसै। आङो इउजार नेम आरो पासवार्डखौ होबाय। आं दा लगइन खालामसै। लगइनआव थुबाय आङो। लडिं जागासिनो। बेबायदि इन्टारफेस नुनो मोनगोन। नोंथाङा नैबे लेटाराव क्लिक खालामनांगोन। लेटाराव क्लिक खालामबाय। नोंथांमोना नै अइट अपसन दङ बाव माइ एकाउन्ट, फान्ड ट्रान्सफार, इ-डिप'जिट, टप आप एन्ड रिचार्ज, बिल पेमेन्ट, UPI, रिक्वेस्ट सार्भिस, केरेला डनेसन एन्ड कुइक ट्रान्सफार। नोंथाङा बाव 9टा अपसन नुनो मोनबाय। नोंथांनो आं फार्स्टआव माइ एकाउन्टखौ देखायगोन। माइ एकाउन्टआव नोंथांनि बेलेन्सखौ देखायगोन आरो। माइ एकाउन्टआव क्लिक खालामबाय आङो। ओमफ्राय एकाउन्ट सामारियाव क्लिक खालामदो। बाव नोंथांनि बेलेन्सखौ देखायो आरो। नैबेखौ नुनो मोनबायना नोंथांमोना। नैबे एकाउन्ट बेलेन्सखौ देखायबाय। बे मोनसे जाहैबाय। आरो दा नोंथांमोननो पासबुकखौ मारै नायो बेखौ खोन्थानोसै आङो। बेनि थाखाय बेक फैबाय आङो। पासबुकखौ नायनो थाखाय नोंथाङा नैबे थार्ड लाइनाव नुबायना नैबे पासबुक पासबुक दङ ना।
एम पासबुकआव क्लिक खालामदो। नोंथाङा फार्स्टआव नैबाव पिन खालामग्रोनांगोन आरो नोंथाङा मोनब्रै डिजिट जिखुनु पिन होबानो जाबाय। नोंनि गोसोबायदि पिनखौ होदो ओमफ्राय साबमिटआव क्लिक खालामदो। आं पिन होखानाय आङो नैबे भिउ एम पासबुकआव क्लिक खालामसै। बेनि उनाव बेबायदि इन्टारफेस नुजागोन ओमफ्राय नोंथाङा नैबाव क्लिक खालामदो। लडिं जागासिनो। बेबार पासबुकखौ देखायबाय नै नोंथांमोना नायदो। आंनि पासबुकखौ देखायबाय बाव बे ट्रान्सफार खालामनायखौ देखायोबाव जेनेबा आं नै पेपेलनिफ्राय पेमेन्ट हाबदोंमोन आंनाव बेखौ देखायदों 539 तारिखआ 27 तारिख 8 मार्च 2018 माने मैया हाबदोंमोन आरो। दानिया नोंथांमोननो नेक्स्ट खोन्थाबावसै आं आधार कार्डखौ लिंक खालामनो हागोन आरो नोंथांमोनहा बेयाव आधार कार्डखौबो लिंक खालामनो हायो। दानिया फैदो बेक खालामदो आङो। आधार कार्डखौ लिंक खालामनो थाखाय नोंथाङा नैबे रिकुवेस्टआव क्लिक खालामनांगोन। नैबेयाव नैबे रिकुवेस्टआव क्लिक खालामबाय आङो। बेनि उनाव बेबायदि इन्टारफेस नुनो मोनगोन नोंथांमोना। ओमफ्राय नैबे फार्स्टनियाव आधाराव क्लिक खालामना होदो। क्लिक खालामबाय आं आधाराव। बेनि उनाव बेबायदि नुजागोन आधार लिंकिंआव क्लिक खालामदो। ओमफ्राय नोंथाङा बे एकाउन्ट खुलिनायाव जि प्रफाइल पासवार्ड होआ बे प्रफाइल पासवार्डखौ बाव टाइप खालामना होदो। बेनि उनाव साबमिट खालामदो। आङो प्रफाइल पासवार्डखौ टाइप खालामनि दसेनि थाखाय भिडिअखौ स्टप खालामथ'नोसै। आङो प्रफाइल पासवार्डखौ टाइप खालामखांबाय। आं दा साबमिटआव क्लिक खालामसै। साबमिटआव क्लिक खालामबाय आङो। लडिं जागासिनो। ओमफ्राय बेबायदि इन्टारफेस नुनो मोनगोन नोंथांमोना। ओमफ्राय नोंथांनाव मोनसे मेसेजबो फैगोन आरो मेसेजआ फैबाय। ओमफ्राय बेनि उनाव साबमिटआव क्लिक खालामदो। साबमिटआव क्लिक खालामबाय आङो। ओमफ्राय बेबायदि इन्टारफेस नुनो मोनगोन सेलेक्ट CIF नाम्बार सेलेक्ट खालामदो। ओमफ्राय नोंथाङा नैबेखौ CIF नाम्बारखौ क्लिक खालामना होदो। ओमफ्राय नोंथांनियाव बेबायदि इन्टारफेस नुजागोन। ओमफ्राय नोंथाङा बाव नोंथांनि आधार नाम्बारखौ टाइप खालामना होदो। 12था आधार नाम्बारखौ इन्टार आधार नाम्बाराव होदो। ओमफ्राय कनफार्म आधार नाम्बाराव होदो। ओमफ्राय बेनि उनाव नैबाव थुदो। ओमफ्राय साबमिटआव क्लिक खालामदो। साबमिटआव क्लिक खालामबा नोंथांना एकाउन्ट नाम्बारजों ओमफ्राय आधारजों लिंक जागोन आरो। नोंथाङा जुदि लिंक गैयाब्ला बेनिफ्रायनो लिंक खालामनो हागोन आधार नाम्बारखौ बेंक एकाउन्टजों। आरो नोंथांमोना नैबे लिंक LPG कनजुमार आइडिखौ नुबायना। नोंथांमोना LPG कनजुमार आइडिखौबो बेंकजों लिंक खालामनो हायो। नैबे एकाउन्ट नाम्बारखौ सेलेक्ट खालामदो। ओमफ्राय इन्टार LPG कनजुमार आइडिखौ बेयाव टाइप खालामना होदो। ओमफ्राय नैबा कनफार्म खालामदो। साबमिटआव क्लिक खालामना होदो। अब्लानो नोंथांनि LPG कनजुमार आइडिया बेंक एकाउन्टजों लिंक जागोन। आरो नोंथांनो चेकबुक नांगौबा बेनिफ्राय अर्डार खालामनो हागोन चेकबुकखौ। नैबे चेकबुक रिकुवेस्ट नुबायना नोंथाङा बेनिफ्राय रिकुवेस्ट खालामनो हागोन। चेक नांगौब्ला नोंथाङा जुदि सोरनोबा चेक होनो बेनिफ्राय खालामनो हागोन। नाम्बार होनानै सेलेक्ट नाम्बार चेक लेभेल चेक लेब्स सेलेक्ट चेकबुक गासिबो माबानानै रिकुवेस्टआव खालामनानै नोंथाङा चेक सफैगोन आरो। आरो नोंथांमोना मिनि स्टेटमेन्टखौबो नायनो हायो। बेनि थाखाय माइ एकाउन्टआव क्लिक खालामदो। ओमफ्राय नैबे सेकेन्डनिया नुबायना मिनि स्टेटमेन्ट बेयाव क्लिक खालामना होदो। अब्लानो नोंथांनि मिनि स्टेटमेन्टखौ बाव देखायबाय आरो नोंथांमोना नायदो दा मिनि स्टेटमेन्टखौ बाव देखायबाय। आरो बहुद अपसन दंबावो। भिडिअआ जोबोद गोलाव जागोन बेखौ खोन्थाजोबनांगौबा आरो आं माखासेखौ मिथिया। नोंथांमोना मोनसे ट्राइ खालामनानै नायदो। आं भिडिअखौ एसेयावनो फोजोबबाय। भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालाम, अननानै शेयार खालाम आरो अननानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम। आरो लोगोसे बेल आइकन दङ बेखौबो क्लिक खालामना हो। मानोना आं बिदिनो गोदान गोदान आपडेट भिडिअ लाबोबाय थायो। भिडिअ नायनो थाखाय गोजोननाय थाबाय। थेंक इउ।